साला सुवाद मेहेरा गावनि गारि बोरायखौनो खैबार बानाय होफैबाय थायोब्रा साला बिनि गारिखौ खेवनोनो बालायलांबाय आं खालि गाज्रि जानानै होफैनायल' साला गोदान बायना लाबानो जायो साला बे इउटुबनि मोननाय रांफोरजों साला बे गारि बोरायखौनो होफैबाय थागोन साला सुवाद आं बानायनोनो बाबायलै ओइ साला बन्दुफोर फैसा जाखरफोर साला सुवाद थाख्लाय आंनि गारिखौलाय माबायदि सामफ्रामबो गाज्रि जानायल' बानायना हरबाय थाखोब्रा मा इसे मोजां बानायना हरबानो जायो मा सानसेबो थाङा साननैबो थाङा माबायदि बानायना हरबाय थाखोब्रा इसे मोजाङै बानायना हरबानो जायो आच्छा बन्दु बे गारियाबो थैनायनि सम फैबायलै बेखायनो बेमार जालुबाय थायो फैसा खुरग्लुंलाबाय थायो बेनिखायनो बे गारिखौ नोङो गारसोनानैनो दोनदो नांगौबा नोङो गोदानखौनो बायना लादोलै बन्दु बेखौलाय नोंलाय बेसेबांथो डाक्टार खरसा गारबाय थानोब्रा जोंफोरना हनै गोदोसोनानै दङ मेरला जोंना बेफोरबायदिया नोंबो गोदान लादोब्रा बे साला सुवाद मेहेरा बेरे फुंजारि मा नस्थ' सन्द्र खालामफैबाय थाखोब्रा जोंखौलाय साला सुवाद नोंनि फैसाखौबो नाङा आरो नोंनि गारिखौबो बानायालै जोङो नों माजों थाङो थां जों हले बानायखायालै नोंनि गारिखौ नमस्तेलै थाख्लाय नोंथां गोरोन्थि जाबाय दिनै खेनसेखौ बानायना हरदोब्रा एबारनिफ्राय बेबायदि बुंथारलालां नोंसोरखौ बानायना हरदोब्रा आङो आइनो गाइखेर हैनांगौ दंलै प्रेक्टिकेल फंबाय बानायना हरदोब्रा दिनै आं गाइखेर हैथारनांगोनलै आइनो आच्छा मा जाबावनांगौ जाखोब्रा एलौग्रा नोंथां फुंनि कास्टमारखौबोथ' ओरैनो हगार हरजायालै जि देखा जाय जि जाबाय आच्छा बे सिगांनि साखाखौ डाइरेक्ट थ्रोबल' सोफैना होदोलै बेनो सुवादनो थांगा थोंसै एलौग्रा नोंथां हाब मासि अख्राथारब्रा बेलाय साला बे मुस्लिमनि नांदेरनायालाय साला सुवाद बेनि गारिखौ बानायनो बाथारदोंमोनलै आङो साला आरो मेहेर सुवाद आरो एबार खनसे बुंफैबावनांगौबा जोंखौ नोंनि गारिखौ जोंनि नैबे गिरिसावनो सावनाय जागोन खोनासंखा मोनथिबायना